बे समनिफ्रायनो जिसुआ गाहाम रादाबखौ बेबादि खोथाबायजेनदों, गोसो फाफिनदो, गाव गावनि फाफफोरनिफ्राय गिदिंफिनदो, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। जिसुआ बिसोरखौ होनबाय, नोंसोरो संसाराव जेरावबो थांनानै गासै मानसि हारिनो गाहाम रादाबखौ फोसावहै। सुनो सुनो गाँव वाला लोग, स्वर्ग राज निकट है, मन फिराओ, पश्चाताप करो, यीशु मसीह आने वाला है। गाहाम रादाब खोथाबायनायनि थाखाय आंहा दुनानै लानांगौ गैया, मानोना बे आंनिनो बिबानखा। आङो गाहाम रादाबखौ खोथायाब्ला आंनिनो थाखाय हाबाब। अनजाग्रा लोगोफोर, जिसुआ बै समनिफ्रायनो बेबादि बुंजेनदों, गोसो फाफिनदो, गाव गावनि फाफफोरनिफ्राय गिदिंफिनदो, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। नाय अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो गोसो फाफिननो नांसिगौ। जोंनि थाबायनाय लामाफ्रा बबेजों हान्थिदों जोङो बेखौहाय नायबिजिरनो नांसिगौ। संसारनि नुनाय लुबैनायफोरजों, जानाय गाननाय रंजानायफोरजों दिनै जोङो फाबाव गोदोसोनानै थानायनि सम नंलिया, मानोना जिसुआ बबे समाव फैगोन जों बेखौ मिथिया। अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो जोङो गावखौ समायहोनायजोंल', गावखौ गानफबनाय जोमफबनायजोंल', गावनि सायावनि महर मुस्रिखौ देलायनायजोंल' दिनै गावखौ समायना खालामोब्ला दिनै जोङो बै सोरगो रायजोखौ मोननाय नङा। बेनिखायनो जोङो सायावनि महर मुस्रिखौ समायना गाननाय जोमनायफोरजों साजायालासिनो जोङो सिङावनि मैला गोसोखौ जोङो दिनै समायना खालामनानै लानि, इसोरखौ गिनायजों, गुबुनखौ अननायजों, न' खाथिनि मानसिफोरखौ गावखौ बादि अननायजों, थगायनाय गैयै जिउ खुंनायजों, दिनै राग जोंनाय गैयै जिउ खुंनायजों, दिनै जोङो अनज्लायनायनि गेजेरजों अननो गोरों जानायजों दिनै जों गाव गावनि गोसोखौ जोङो दिनै समायना खालामनि। अनजाग्रा लोगोफोर, जोङो फाबाव गेलेनानै थानायनि सम नङा। दिनै जोङो गाव गावनि गोसो सिंखौ साजायनायनि मोनसे सम सफैबाय। जोंनि गोसोआ दिनै मैलाब्ला, दिनै इसोरजों नाजावथावथाव नङाब्ला दिनै जोङो इसोरनि रायजोखौ मोनगोना दिनै सिमांनिसो बाथ्रा जागोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै थैनाया दिनै धोनि गोरिब रावखौबो सिनाया। दिनै जिसुआ धोनि गोरिब गोनां गैयै रावखौबो सिनाया। बेनो जिसुनो एबा इसोरनो दिनै गावखौ गिग्रानि गोनांथि, दिनै गावखौ सिबिग्रानि आंखाल जादों इसोरा। दिनै जोङो इसोरखौ बाख्नायनो सिबिनो नांगोन। अनजाग्रा लोगोफोर, जायहा बिखौ बाख्नायगोन सिबिगोन बेनो बिखौ मोनगोन। अनजाग्रा लोगोफोर, जायहा धोन दौलतखौ लानानै देरगानाय दङ, गावनि थाखा फैसाफोरजों दिनै गावखौ देरगानानै लानाय दङ, दिनै बेफोरबायदि गोसोआ जोंनियाव दङब्ला बै सोरगोनि रायजोआव जों मालाबाबो हाबनो मोननाय नङा। अनजाग्रा लोगोफोर, आरो मार्कुसनि 16 बालाब 15 सिरियाव बेबादि बुंदों, जिसुआ बिसोरखौ होनबाय, नोंसोरो संसाराव जेरावबो थांनानै गासै मानसि हारिनो गाहाम रादाबखौ फोसावहै। दिनै इसोरा जोंनो, जिसुआ जोंनो बे बिबानखौ होदों। दिनै जोङो जिसुनि फैगोनखौ जोङो दिनै खोथाबायनांगोन। दिनै फाबाव गोग्लैनानै थानाय सुबुंफोरखौ जोङो दिनै फाबनिफ्राय, अराव गारसन जानायनिफ्राय जोङो रैखा होनो थाखाय जोङो इसोरनि बै गोथार बाइबेलनि मोजां बोसोनखौ जोङो दिनै होनानै बिथांमोनखौ सैनांनायनिफ्राय जोङो रैखा खालामनो नांगोन। अनजाग्रा लोगोफोर, गाहाम रादाबखौ फोसावनाया नोंनि आंनि मोनसे बिबान। बे गाहाम रादाबखौ फोसावनाया सोरबा पास्टरनिल', सोरबा रेभारेन्डनिल', सोरबा एभान्जेलिस्टनिल', सोरबा फालकनि फोरनिल' दिनै बे नङा। जोङो दिनै जायफ्रा गोरों, जायफ्रा इसोरखौ मोनबाय, जायफ्रा दिनै इसोरखौ नाजावबाय, नोंथांमोन साफ्रोमबो बे गाहाम रादाबखौ। फोसावनो नांगोन। अब्लासो जोङो दिनै बै मिथियै सुबुंखौ जोङो दिनै मिथिहोनो हागोन। नोङो इसोरखौ नाजावनानैल' सिरि दिनै गिर्जायाव थाङो फैयो, थाङो फैयो, बेफोरबादिजोंल' जोङो इसोरनि रायजोखौ मोननाय नङा। अनजाग्रा लोगोफोर, इसोरा जोंनो मावनो थाखाय मोनसे गिलिर बिबान होदों, जाय बिबानखौ जोङो संसाराव संसार जोबजासिम इसोरनि रावखौ जोङो दिनै फोसावनो नांगोन। अनजाग्रा लोगोफोर, 1 करन्थियानि 9 बालाब 16 सिरियाव बेखौनो बेबायदि होनदों जाहैबाय, गाहाम रादाबखौ खोथाबायनायनि थाखाय आंहा दोनानै लानांगौ जेबो गैया, मानोना बे आंनि बिबानखा। आङो गाहाम रादाबखौ खोथायाब्ला आंनिनो थाखाय हाबाब जागोन। दिनै आंनि थाखाय सोरबा सासे बासायजानायखौ मोनोब्ला बेसेबांदि रंजाथावना ना। अनजाग्रा लोगोफोर, जिसुआ दिनै आंनि दारै सोरबा सासेखौ मोननो हायोब्ला बे सोरगोआव बिराद रंजायो। दिनै माथाइनि 14 बालाब 17 सिरियाव बेबायदि लिरनाय दङ, बे समनिफ्रायनो जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथाबायजेनदों, गोसो फाफिनदो, गाव गावनि फाफफोरनिफ्राय गिदिंफिनदो, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। फै खृष्टान जोहोलाव लाइमोनफोर, जोंबो दिनै फोसावनि, बयखौबो गाबज्रिनि, गोसो फाफिनदो, गाव गावनि फाफफोरनिफ्राय गिदिंफिनदो होननानै जोंबो दिनै बुहुमाव फोसावनि। अनजाग्रा लोगोफोर, बै सिडिबि समावल', इयुथ मिट समावल' दिनै जों जोहोलाव खृष्टान बड'लेण्ड ओनसोलनि, बड'लेण्ड रायजोनि होननानै मेथाइ रोजाबोब्ला दिनै जानाय नङा। जोङो मेथाइ रोजाबनायजों लोगोसे गावनि खृष्टान आखल आखुखौबो दिनै दिन्थिलांनो नांगोन, दिनै फोसावनो नांगोन। अनजाग्रा खृष्टान लोगोफोर, जोङो दिनै बड'लेण्डनि खृष्टान जोहोलाव जानानै दिनै गावनो जानाय लोंनायफोरजों गोदोसोनानै थायोब्ला, इयुथ मिट जोबनाय लोगो लोगो गाज्रि फाबाव गेलेयोब्ला, दिनै नोङो मेथाइ खननायनि, इसोरखौ गौरब खालामनायनि माथो नोंहा मोनदेरनाय थागोन? बेनिखायनो दिनैनिफ्राय फै इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावनि। आङो बे गुसुं इसोरनि रावखौ बुंनानै आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। प्रेज दा लर्ड। इसोरा बाख्नाय जाथों।